हाय लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ दिनैहाय गुबुन मोनसे भिडिअजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायलांगोन होननानै भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदानै फैदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालामना होलांदो थुदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर मर्निं ब्लगखौ स्टार्ट खालामलायबाय नै बेरे फुंजानि साहा फुदुंलायबाय आंहा लोगोफोर साहा लोंग्रोनोसै ओमफ्रायसो खामानि मावनोसै गाइखेर आग्लायनायखौ ओरैजाय एसे दोनबावबाय आङो नै जों साहा बानायबाय आरो साहायाबो जाबाय आंना लोगोफोर साहा लोंबासो एसे फ्राद मोनो नालाय देहाखौ ओंखायनो नै साहा लोंग्रोनानै खामानि मावनोसै लुनोसै आंहा जाबाय लोगोफोर सनाफोर नै दा साहाखौनो लोंग्रोनानै लानोसै आङो जेबो जाग्रा बानायलायासै आरो साहा लोंनानै गोख्रै न' लिरनांसिगौ दिनै अमाबैसा नालाय लोगोफोर साहा लोंखांनानै न' लिरनोसै आङो नै लोगोफोर आंहा दिनैहाय इसिं लिरनोसैलाय दिनै अमाबैसा ना लोगोफोर आङो इसिं लिरनो नागिरदों हाब्रु गलायनानै लाबाय एसेनो नै बारा बुरजा लिरा नालाय इसिं खिनिखौल' लिरगोन ओंखायनो नै बाल्थिङावनो लगायबाय आङो इसिं स्र' लिरनोसै अमाबैसा पुर्निमा लिरबाय थाग्रा नालाय ओंखायनो नै लिरनोसैलाय आंहा दिनै लोगोफोर आंहा इसिंखौ लिरखांजोब्बाय स्र'नो लोगोफोर नै दिनैबो बहल बिजौखौनो संनोसैलै आङो दिनैबो मिरामिस नालाय लोगोफोर दिनैथ' अमाबैसा आङो नै बहल बिजौखौनो खानानै संसैलाय लोगोफोर नै बहल बिजौआबो जाथाव मोजां दंथारहाय नै लोगोफोर बोरै नायनानै थानो हाबावनो बेखौनो जानोसैलाय बोथोराबो जि सान्दुंखा नै ओंखायनो आं बेखौनो खानानै संसै नै लोगोफोर मैगङालाय खानानै जाबानो मोनो आरो न'आवनो नै दङ मैद्रु मैला जाग्राफोर नै खानसै लोगोफोर नायलांदो बेखौनो जानोसैलाय थान्दा थाजिमनो सान्दुं गोसाफ्राव लोगोफोर आंहा मैगंखौ रेडि लाजोब्बाय संनोसैलाय नै आलु खांख्रिखला सयाबिन लाब्रा गोमब्रि सयाबिन लाब्रा बहल बिजौ मैद्रुसो नै सयाबिनाबो रेडि सोमजोबखाबाय संनोसै एबार लोगोफोर दिनै अमाबैसासो नालाय लोगोफोर दिनैबो मिरामिससो बेखौनो संनोसैलाय आंहा लोगोफोर आलु लाब्राखौ संग्रोनोसै आं ओरैजाय सयाबिन पापर एवनोसै मोननै होख्लेखाबाय एवनानै लाग्रोबाय सयाबिन एवनोसै ओमफ्राय सयाबिन लाब्रायाव होनो आंना सयाबिन एवनाया जाबाय गोमब्रि एवनोसै एबार सयाबिनखौ खांनानै दोनसै आं सयाबिन एवखांनायाव गोमब्रि संनोसै आं
गोमब्रि संसै बे खुमब्रा बायदि गोमब्रिसो लोगोफोर गोमब्रि गिदिर गोमब्रि जाबाय आरो दै एसे होनोसै दैजों फोमोननोसै आरो आलु लाब्राय मोनखोना माखो नायनोसै रुइबायानोथ' आरो आलुखौ एसे थुस्रोनानै सयाबिन होनोसै आंना थुग्लिनाया जाबाय आंना सयाबिनखौ एसे होनोसै गोमब्रियावबो एसे होगोन आरो गोखै जागोन आन्था जिरा पाउडार एसे होनोसै मोनबाय आलु सयाबिन लाब्राया मोनबाय निरामिसबाबो टेस्टि जाबाय आरो खांनोसै आंना गोमब्रियाबो रुइबाय सयाबिन होनोसै दिनैसो फार्स्ट टाइम सयाबिन गोमब्रि लोगोफोर नङाबा नाजोंल' जायोमोन मालाबा सयाबिन गरनै निरामिसबाथाय सयाबिन पापरानोसै आरो लोगोफोर बिदिनो जालाबायनोसै साननै निरामिस लोगोफोर मैयाबो रबिबार दिनैबो अमा बेसा जिरा पाउडार एसे होनानै खांनोसै लोगोफोर आंना गोमब्रिजों सयाबिनाबो मोजां आरो गोमब्रिजों सयाबिन एसे खैबुद जादों ना होनो मोनबालाय गोथाव जागौमोन लोगोफोर दिनैबो बहल बिजौ मैद्रुखौ एवबावबाय आंहा बिजौआ अयथासारखाय नायनानै थानो हायासै खानानै लाबोबावबाय आङो जि थाब थाब लावथारो बहल बिजौआ जाख'लायनोसो हाया आंहा बहल बिजौआ रेबबाय दै एसे होनानै फोमोनसै आङो बिजौ मैद्रुआव माबा राखेब खेब मोनजायो एसे गोरा गोरा मोनजायो आरो दै एसे होनानै फोमोनोबा आंना बहल बिजौआ मोनबाय लोगोफोर सामफ्रामबो जाबाय थाबाबो संबायहां लोगोफोर गरम ना गराय गांसोखौनो जानांगौहाय गरमाव नै मोनबाय आंना गराय गांसोआ लोगोफोर जेसेनो खायो इसेनो एरसिनो बहल बिजौआ ओंखायनो खाबाय थायो नालाय जि थाब थाब फेंखा बारायो आरो नै दा मोनबाय खांनोसै लोगोफोर आङो दाउ अमानो आदार होनो लालायबाय नै दाउनि थाखाय एसे माइरं लाबाय आङो अमानो लगायनोसै एबार नै आंहा सानजौफुनि अमा आदार दाउ आदार होखांलायबाय लोगोफोर ओंखाम संखांनानै बिसोरनो होनो हाबासो खामानिया स्रां गरमखाय हगारदां अमाखौ दुगैनो थाखाय दैयाव दुगैनो मोनबासो थाब देरो नालाय लोगोफोर होथारबायहाय जानाया